आरो बेबायदिनो दाब दाब गामिफोराव बैसागोखौ रंजानाय नुनो मोनदों। दिनै नैबे पटलायाव नोंथाङा आलासि महरै मा बुङो सार? बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन, बयनिख्रुइबो आंगोसिन, बयजोंबो मिथिजानाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बयबो रंजानाय मोनसे फोरबोआनो जाबाय बैसागु। आरो बे बैसागुआव बोसोर गोदानखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मोनसे हाबाफारि। आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां बर' गामियाव रंजालि बैसागोखौ बरायनाय आरो गोदान बोसोरखौ बिदाय होनाय बेनि मोनसे रंजानाय हाबाफारि खुङो। आरो दिनै नैबे उदालगुरि जिल्लानि 32 नं भेरगा समस्तिनि सिङाव थानाय पटला गामि आरो बिथांमोननि गामियाव थानाय स्टार क्लाब बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे रंजालि बैसागो फोरबोखौ खुङो। देग्लाय बिथांमोननि रंजालि बैसागो खुंनाया 22थि खेब जाबाय एबा 22थि बोसोर। बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। हारिमुखौ लाखिनो थाखाय गामिनि रायजो राजाफोरखौ रंजाहोनायनि जि मोनसे हाबाफारि खुंदों, आं बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर जासिदों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय रंजानायनि मोनसे ढौ सृष्टि जादों, सोमजिदों। बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला गासिबो ज' खौसे जानानै बेवहाय बैसागोखौ रंजादों, गोदान बोसोरखौ बरायदों। आं बे खाबुआवनो जोंनि आसामनि साफ्रोमबो सुबुं, बिटिआरनि गासैबो सुबुंनो आंनि गोदान बोसोरनि रंजालि बैसागोनि हामलायथिखौ आं जासिदों। आरो मिजिंथिगोन बे गोदान बोसोराव बे बोसोराव बयबो गाव गावनि जिउखौ, गाव गावनि न'खर संसारखौ मोजाङैनो दैदेननानै मोजाङै सामलायलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथिहरदों। दानि बैसागो खुंनाय आरो गोदोनि बैसागो खुंनाय माबा फारागथि नुदों नामा सार? बेथ' थाखागोन। गोदोनि बैसागो आरो दानि बैसागोनि गेजेराव फारागा थागोन। नाथाय बयखौबो मोनसे खोथाखौ जों खावलायदों जे ट्रेडिसनजों जाहाथे कमप्रमाइज जानाङा। गावनि हारिमुखौ फोथांनो थाखाय बिनि गुदि बिथायानो जाबाय जोंनि दोरोङारि एबा ट्रेडिसन। बे ट्रेडिसनखौ जोङो गारनो नाङा आरो बे ट्रेडिसनखौ हमथानानै लाखिलाङोब्लानो जोंनि बैसागो खुंनाया गाब गोनाङानो थागोन। आरो गोदोनिखौथ' जों माखासे जायफोरा आरजाथाव नङामोन, जायफोरखौ जोङो लाजिनाय मोनोमोन, जायफोर आखुथायफोरखौ देखायोब्ला हौवाया हिन्जावनि दख'ना गाननाय बा मादालनि जायगायाव थालिर फस्ला दामनाय, बेफोरो सोद्रोमथि नङामोन। दा बेफोरखौ जोङो नागारनो हाबाय। दा बेफोर एसे एला जिफोर दानि समाव दानि समाजा, दानि जुगा जायखौ गनाया, बेफोरखौ सोलायनांगोन। नाथाय माखासे जोंनि ट्रेडिसनेलफोर दङ, जोंनि दोरोङारिफोर दङ, बेफोरखौ जोङो हमथानानै लाङोब्ला जोंनि हारिमुवा आवगायनिख्रुइ आरोबाव गोजौआव थांबावगोन। माबायदि बैसागो फालिदों? बरायनाय थाबाय गिबियावनो मिडियानिसिम। जोङो उदालगुरि जिल्ला पटला गामि, जे बाक्सा बर्डार होनना बुंजायो, जोबथा गामि होनजायो उदालगुरि जिल्लानि। जों रंजालि बैसागुखौ दिनै फालियै फालियै दिनै 22 बोसोर जाबाय। आरो हानायसिम जों नाजागासिनो, जों लांबाय थागोन। मानो होनबा बिनि थांखियानो जाहैबाय जों उन्दै उनला फिसा फिसौनि थाखाय इयुनाव जाहाथे मोजां गोजौ थाखोआव गाखोनो हायो। ओंखायनो जोंनि पटला गामिनि स्टार क्लाब आरो पटला समाजनि हेफाजाबजों जों दिनै खुंनाया 22 बोसोर जाबाय। बे हाबाफारिखौ जोङो बैसागोनि 2-3 लानाय जायो। 2-3 ओमफ्राय इंराजि एप्रिल दाननि 16-17 तारिखआव। मानो होनबा नैबे तारिखखौ जों सानसेबो सोलाया आरो बे तारिखआनो थाबाय थागोन 2-3। बेनिफ्राय आरो एप्रिल दाननि 16-17 तारिखखौनो लाबाय थागोन दिनैसिम। दिनै हाबाफारिया जों मैयानिफ्राय जों गथ'फोरखौ जों खेला दुला, बारनाय, खारनाय, काबादि बोनाय, हांसो हमनाय, ओमफ्राय मेगन खाना सियार बोनाय, आरो मैया हागयैखौ जों मैयाथ' मोनायावबो जेवजा मोसानाय दङमोन, हरखाब बादायनाय दङ। ओमफ्राय दिनै मैया हायैखौ जों दिनै माराथन खारनाय होदों, ओमफ्राय पानजा गेलेनाय होदों। मानो होनबा जों बोसोरफ्रोमबो बेबायदि हाबाफारिखौ लाखानायानो जायो। जोंनियाव दिनै गाहाय आलासि हिसाबै जों बर'नि मुंदांखा एबा सोलोंथाइनिबो फारसे बुंनो हानाय, फेस्ला कमेडियान बुंनो हानाय फैलाजे बरगयारी सार बिथांखौ मेन आलासि हिसाबै जों हांख्रायनाय जादों। आरो नैथि आलासि हिसाबै जोंहा
गेवलां मेलनि माबा बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनिनो EM दावबायसा बर' सार बिथांखौ हांख्रायनाय जादों। बिथांमोनाबो जोंनि हांख्रायनाय लेखा बिथांमोनाबो फैया लाखोनो थायाखै। जोंनि EM साराथ' बोसोरफ्रोमबो फैखायो, ओंखायनो जोंबो फैखानाय हिसाबै बिथांखौ आलासि सिस्टेमाव हांख्रायनाय जाखायो। ओंखायनो बिथांमोनाबो जोंनि लिंनायखौ सानसेबो मिक्स खालामफेराखै एबा फेलें खालामफेराखै। नैबे जोंनि रंजालि बैसागोनो सोरबा सोरबाया सोंनो हागौ रंजालि बैसागो फालिनानै मा मोनदों, मा मुलाम्फा जादों। जों सानो बेफोर मुलाम्फाखौ सोंनायनिसाय सोङियाबो मोजां। बुंनो थाङोब्ला नैबे रंजालि बैसागो फालिनानै बेसेबां जौगायो, खेला दुला गोजौ थाखोआव थांनो हायो आरो जोंनि पटला गामि समाजनियाबो जाहाथे बेखौ खुंनांगौ होननानै पटला स्टार क्लाब आरो समाजा हेफाजाब होदों। हेफाजाब हिसाबै जोंखौ खुंथाय आफादनि बिबानगिरि हिसाबै जोंखौ बिथांमोनाबो नाजाहोदों। माब्लाबाबो गामि समाजाबो हेंथा होफेराखै। मोजां मोजां खुंलाबाय था, बेबायदिनो उन जोलैखौ जाहाथे जों मोजां खालामनो हायो बिथांमोना बेबायदि बुंनानै जोंखौ मदद होदों। बेखौनो खावलायो जों जोंनि रायजो राजा बा अनेक मानसिफोरा बुंनो हागौ बेखौ खुंनानै खौसे जाया मा जाया। जोङो सानदों जों दिनै खौसे जायामोनब्ला जों दिनै 22 बोसोरावलागै दावगानो हानाय नङामोन। दिनै खौसे बा एक गथा जानानैसो दिनै जों 22 बोसोराव लासे 22थि बोसोराव लासे आगान होनो हादों दिनैसिम। आरो लांबाय थागोन, जों नाजाबाय थागोन। जों रायजो समाज एबा जोंनि स्टार क्लाब बिथांमोनखौ जों साबायखर बावो जाहाथे बेबायदि हाबाफारिखौ लांबाय थागोन होननानै। गामि समाज लोगोसे पटला स्टार क्लाबनि जिथुनाखि बानजाय आफाद जिथुनाखि 22थि खुंथाय, बिनि आं सासे एडभाइजार हिसाबै आङो बेखौनो हास्थायो जाहाथे जोङो गासैबो बर' सुबुं माहारिया जोङो जेरै बैसाग खुंथायफोरखौ आलो गोजोनै खुंनानै जोङो खुंलांनो हायो। जाहाथे जों गासैबो बर' माहारिया आफा इसोर दहाय आफा बोराइ बाथौनि अननायाव जोङो फैबाय थानायफोराव जों गासैबो आलो गोजोनै जों खुंनो हायो। बेखौ हास्थायनायजों लोगोसे आङो खुंथाय आफादनि सासे एडभाइजार हिसाबै गासैबो बर' सुबुं माहारिनि गोजोन आरो खौसेथिखौ हामलायनानै आङो बेखौ नाखौनो दिनै बानजाय आफादनि जानानै आङो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय।